Hi everyone, नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसोखौ बरायनायलायबाय। स' लोगोफोर नोंथांमोनहा माबोरै दं? आंबो मोजाङैनो दं दासान्दि इसोरनि अननायाव। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव गोदान ब्लग लानानै फैलायबाय। स' नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफानो दिनैनि ब्लगखौ। ओमफ्राय दिनैनि ब्लगआ जाहैबाय जोङो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि आसनावहाय थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो लोगोसे शेयार खालामनो सानबाय आं। ओमफ्राय दिनै ब्लग लाबाय आरोना। ओमफ्राय आङो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जायगायावहाय दिनै फार्स्ट टाइम थांगोन आरोना लोगोफोर। ओंखायनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनानै आंनिबो मेम'रि जाथावथाव भिडिअखौ लादों आरोना लोगोफोर। स' नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफादो दिनै। ओमफ्राय बिराद बुरजा थांगोन आरोना लोगोफोर थांनायाथ'। ओमफ्राय आङो हारसिङै फैबाय जोंनिथिंजायनिफ्राय। ओमफ्राय ओरै गामि गेजेरथिंजाय दंबावो आरोना। लामाया बेलेग बेलेग नालाय लोगोफोर ओंखायनो आरोना। ओमफ्राय आङो दायो थांगासिनो दङ, ओंखारगासिनो दङ। ओमफ्राय आङो दिनै ब्लगखौ लामानिफ्राय स्टार्ट खालामबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नायलांदो लोगोफोर आंजों लोगोसे। ओमफ्राय दा सोर सोर थांगोन नोंथांमोननोबो देखायनोसै। थ' दे बिदिबा लोगोफोर। ओंखायनो दायो लोगोफोर सानाबो ओइयावसो दं हनै। दायो 7था जाबाय आरोना लोगोफोर। ओंखायनो जायावना जाग्रा बिहरदों दखानावहाय आं लाना फैबाय आरोना। ओमफ्राय दायो नै जोंहा गामियाव माइबो गायगासिनो। एकदमबारे लांदां लांदां खुवायानो खाराखै लोगोफोर। ओमफ्राय नै जोंहाना गारजा मन्दिरा हनै जोंनिया खुवा खाराखै दाबो एकदमबारे लोगोसे एकदम गस्लायानो नै बियो बेखौ गोजौ गोजौ ना गोदोनाखौनो गुसु लायोना लोगोफोर मानसिखौहाय। ओमफ्राय नै जों दायो ओंखारबोबाय सानैजों। ओमफ्राय दाना बैयावहाय आं थिगासिनो दं आरोना ओरैहाय बैयावहाय गारिबो फैथ'वाखै। जोंहा गारि फैबाय होनलायलायनानै फुरा गारियाव जायगा लानानै हाखु दाखु फैथारबाय जोङो। अब्लाबो नेबाय थानोसै जोंनो साबसिन जायगा मोननाय बायदि बयनिख्रुइबो। मा गारि जागोन? आल्ट्रा ना मा होनोथाय? आल्ट्रा आयु आल्ट्रासोलायबाव। आल्ट्रा गाखोनानै थाखाजोब्बाय। ओमफ्राय नै लोगोफोर फाइनालि गारियावहाय गाखोबाय आरोना आंबो नै दायो बयबो जिरायबाय। ओमफ्राय दायो थांनो जारनि खालामनो नागिरबाय आरोना। ओमफ्राय नायलाय उन्दैफ्रा एकदम दुस्थ'आनो ओरैबायदि बाहेराजों माने खोरखियाव गाखो गाखो रायलायलागासिनो दङ। बेवहाय माबायदि बादिंलाय बादिंलिनो ओमफ्राय गोलैबादि मा जागोन बिनि जेबो मिथिखाया। ओमफ्राय ओरैबादिखा थैखागोनसो बुंनाङालै उन्दैफोरखौ बाब बाब दुस्थ'फोरखौबाथाय उन्दै समाव माबायदि दुस्थ' जायो देरबा लाजियो। ओमफ्राय नै लोगोफोर गारियानो जायगा थोयैनि बेरेंसि सोदेरलायनांबाय माने बेन्स सोदेराबानो थोला आरोना। बेन्सआव माखासे जिरायनानै थांनांसिगोन दायो फाइनाल। ओमफ्राय एकदम नै दासिमबो खारा माने गावजों गाव जिरायलायनायनि मा जालायगासिनो। अबस्था गैला नै बेरेंसियानो बेन्सखौनो गंनै गंनै ओरै बिथांहा जायगायानो गैया दाबो। ओमफ्राय नै लोगोफोर फाइनालि थिपकाय जारनि होबाय आरोना लोगोफोर। जारनि खारबाय दायो थिपकाय थांनो थाखाय। जा जिरायबाय लोगोजों आंजों आरोना। खर'फ्रा दानो जाहांखालामोनबो आंना आयु गाखोजेननायावनो माने बोरैबा मोनजोबनाय आरोना। आं बासखौबाथाय मानो बोरैबा मोनो खर'आनो एकदम हाया हाया मोनखायो। होमबाबो खुनुरुखुम थांनो लुगैथारनायनि खोथाना गाखोनांगौ। नै ओमफ्राय लोगोफोर फाइनालि जोङो एकदम गिदिं गिदा दिंग्राय दिंसि खुनुरुखुम मोनफैबाय आरोना। नै मालायफ्रा विंगारजों फैजोबदों कारजों फैजोबदों। ओमफ्राय जोंनियाल' माबा आरोना लोगोफोर आल्ट्रा। ओमफ्राय गासिबो सोरनाबा सोरनाबा विंगार सोरनाबा अट' बेबायदिजोब आरोना। ओमफ्राय जोंनाल' आल्ट्रा जादों गारिया। बयनाबो एखेयानो जोब गासिबो विंगार बायदिसिना जोंनियानो बांसिन फैनाय जाबाय आरोना मानसिया जोंनि गामिया बांसिन थांनाय जाबाय एकदम आल्ट्रा गंसे। ओमफ्राय मोनफैबाय खुनुरुखुम खर' साबाबो खुनुरुखुम सहैबाय। नै मालाय सफैनानै दंफैजोबोमोन जोंना बिराद सानजौदों आरोना एकदम जानाय टाइमसो हमफैखादों जोंना।
जानाय टाइमावसो थाबखि सहैनाय जाखादों। मोनफैबाय लोगोफोर एकदम अबस्था गैलालै आंनाथ' खानाया अबस्था गैलानै गारि गाखोबोनानै आरो बार मोनजायैखायसोबाव खिन्थु हाखाथारलामोन मानसिया आयु दिला बोरै जाजोबखो थांगासिनो लामा फारसे र' ओमफ्राय नै लोगोफोर खाथि मोनथारबाय आरोना गारि दोननायनिफ्राय ससे थाबायलांबावनांगौ आरोना बयनागुरि एकदम जोनोमनिफ्राय आङो थिबखाय बयनागुरि दिनैसो फार्स्ट टाइम बयनागुरि एकदम फार्स्ट टाइम थांखादों आं लोगोफोर। ओमफ्राय गेटफोराबो मालायनो जा मोजां बानायदों आरोना ओमफ्राय जायगाया गोरानद्रायो आरोना लोगोफोर गाज्रियालाय बिदि गाज्रिद्राय नङा जोंनिथिंबो बिदिनो अब्लाबो मोनबा थांफेरि जायगायावहाय थानोबो सुखुहैया ओरैबायदि बिदि जाहैयो आरोना। ओमफ्राय गारि गाखोलांनानैबो खर'फ्रा अबस्था गैखायामोन ओमफ्राय गेटआ जा मोजां लामाखौ जा मोजां बानायदों। नाङाखैमोन आंना जोंना नाङाखैबा आंनानो डाटायाव जालायलायदोंसो हारसिंनो ओहो फना खुनुरुखुम हाबनो हागौ खोमा। ओमफ्राय नै लोगोफोर फैयै फैयै फैबाय आहुथि होग्रा जायगायाव मोनफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो जोंबो एसे होनानै लासै ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसै। दिनै आङो ब्लगखौ लानानै फैबाय जेला गासिखौबो नोंथांमोनजों एसे एसेबाबो शेयार खालामनांगोन नालाय ओंखायनो नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांफादो। दिनै आङो जा एसे हायो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आरोना दिनैनि भिडिअनि गेजेरजों। ओमफ्राय आंथ' एसेबां मानि ब्रह्म धोरोमनि माबाखौ मिथिया आरोना जास्ट आंबो थांफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम थांनाय ओमफ्राय मिथिनो लुगैनानैसो थांखानाय आरोना आंबो लोगोफोर। ओमफ्राय सोरबा सोरबा मिथिखायोबो जानो हानाय सोरबा सोरबा मिथियाबो जानो हानाय आंबो मिथिया आरोना लोगोफोर। ओमफ्राय अब्लाबो थांबाय नायबाय ओमफ्राय साजायनाय मानाय ओमफ्राय आहुथि होनो मोजां मोनदों आरोना लोगोफोर गोसोफ्रा सान्ति जायो। सब जायगायावनो इसोराथ' थाखायो नालाय बिनि थाखायनो जेरावबो थाङोबा इसोरफोरनि फारसे बिराद सान्ति जायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दायो आफा गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौबो खुलुमनो फैबाय आरोना जोंबो मानसिफ्रा गावसोर माखासे मानसिफ्राबो खुलुमफैखांबाय नालाय दायो जोंबो सनमान लानो फैबाय आरोना आफानि आथिं गुदियावहाय। दायो लोगोआबो नै सनमान लागासिनो दङ। ओमफ्राय बिदिनो आरोना बयबो सनमान लाखांनानै थांखांजोब्बाय ओमफ्राय जोङो मानसि खम जाबा दायो फैबाय आरोना सनमान लानो। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर दिनै जा एसे हायो देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर। बबेथिं थांनो खोलाहा थांसै हा आंबो मोनसे आनरफालाय रानिमोन ओरैहाय मोननै हरदो फ्रिया एसे लांलाय जोब्बानायनि गैला नामा दिलुबो थायो एसे फ्रिया एसे
होबाय थानांगौ ओम देवी परम ज्योति ब्रह्मणे ओम स्वाहा ओम सरासर ब्रह्मणे ओम स्वाहा ओम पुण्य ब्रह्म ज्योति ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वाहा ओम भू ओम भुवः ओम सह ओम मह ओम जन ओम तप ओम शैत्यम ओम तत्सर्वितुर्वरेण्यं भर्गदेवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् ओम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्मणे भूर्भुवः ओम समर्पणं ब्रह्मविद्वाकं समनाहुतं ब्रह्मैवतेनं गन्धै ब्रह्म कर्म समाधिना ओम ओमफ्राय नैबे लोगोफोर सानै हौवा हिन्जाव हाबा जानाय दावहाराम आरो नीलेश्वरीजों हाबा जानायनि नामावहाय जिमन अन्थाइ गायसननाय आरोना मोनसे अन्थाइयाव जिमन आरो अन्थाइ खाम्फा गायसननाय बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय मेन पेन्डेल आरोना जों दायो बेरायदोंमोन आरो ओरैहाय अन्थाइ खाम्फा ओमफ्राय माबा नायनानै फैखांबाय आरोना जोङो दायोहाय पेन्डेलाव हाबसिगोन आरोना दसे ओमफ्राय नैबेथिंजाय ओंखाम जाग्रा आरोना लोगोफोर ओंखाम जानायखौ भिडिअ लाबाय थायाखै आं दैसानो उल्थासो लोगोफोर ओंखायनो एकदम मोदानजोबो नै सिख्लाफोर मोसानो नागिरदों सार भिडिअ बानायदों साबायखर बावबाय दा मोसानायखौ मोसाफिनबाय बिनि उनावनो जोंनि बाबामोनखौ आलासिफोरखौ जों बिबुंथि लाहोगोन बयखौबो गोसो गुदुङै सिरियै जिरायनो थाखाय वंदेहं सच्चिदानंद वेदांतं जगद्गुरुं नित्यं kungnai निराकरं निर्गुणं swrtw संस्कृतं न गुरुरधिकं तत्त्व न गुरुरं अधिको तपो तत्त्व ज्ञानप्रदानस्ति तस्मै श्री गुरुवे नमः गुरु आदिर्वाक्ष गुरु परमदिव्यं गुरु परतरनास्ति तस्मै श्री गुरुवे नमः मन्नाथो श्री रघुनाथं मद्गुरु श्री गुरु मदात्मा सर्वभूतवान् ओमफ्राय लोगोफोर दसे मिथिं खोनासंबाय माबाय ओमफ्राय मोनानैसिबो नालाय ओमफ्राय जोंना लामाया बिराद गोजान ना बेनि थाखायनो जोङो ओंखारबोबाय आरोना जोंहा फैबाय आरो ओमफ्राय नैबे सासे लोगोजों ड्रेसा सेमखा बेनाबो गोथां गोमो गुफुर ओमफ्राय बेनाबो गोथां गोमो गुफुर इन्ट्रेस्ट मिलायखादों ओमफ्राय माने दासो भिडिअ नायनो इन्ट्रेस्ट मोनदों आरो भिडिअआवसो नुसनबाय ओमफ्राय रियेलाव नायसनाखै ओमफ्राय दायो जोङो थांबाय थाग्रोनोसै नै बयबो फैजोब्बाय आरोना गारियाबो एसे गोजानावसो दोननाय नालाय ओमफ्राय गाखोहैनांगौ आरोना ओमफ्राय नै लोगोफोर फैयै सफैबाय आरोना गामियाव दायो ओमफ्राय बयबो ओंखारबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय बाय